मोनसे थायोना my life my rules आरो आंनि खुसिया जेब्लायबो आंनि सेराव दङ आदा आयै लाइफआव आं मोननो हायो मा बुस्थु दं देनाय मानोना आंनाव जेबो खमि गैया आरोथ' बिन्दास थानायानो आंनि खामानि लागाव बैसागु बे मोनाबिलि बिमाया बेनो मोनलियासो नोंखौ बायदिसिना एरना होनाया नोंनि आइनो नाथाय आं एसेबो मोजां मोनाखै आंजों लोगोसे आंनि आइखौबो बुंलांदोंना बियो आरोथ' आं ओरैनो नागारखायालै आंनि आइया आंनि थाखाय मा बेखौ मोनथिया बियो आंखौ बुंबाबो अके नाथाय आंनि गावनिनो फारसे सोरबा माबा बुङो जुदि आंनि लामायाव सोरबा हेंथा जायोना बेखौ खालि दाननानैल' गारा आङो रोदाखौनो गारजोबगोन गिनाय होननायाथ' आंनाव गैयानो बे बारावथ' बड'लेण्डआवथ' थांनानैसो गारगोन आं मानो आं बिदि सिमां नुबाय थायोलै नै आंहा माबाफोर कानेक्सन दङ नाथाय मानो आं बे मोनसे सिमांखौ नुबाय थायो जेन'बा उन्दैनिफ्राय लाना दिनैसिम बे मोनसे सिमाङानो बारे बारे फैयो आंनि सिगाङाव आबानोबो कलेजनि एडमिसननि फिस नांगौ बुंदोंमोन नाथाय मुलि बायनायावनो थांजोबो आं अब्लाबो माबा मोनसेथ' खालामनांगोन ना दे जियानो जा आं बेखौबो माबा मोनसे खालामनोसै आयै एसेबांथ' लेट फैलायबाय नै दिनैबो आयै दिनैना दखानाव बिराद मानसि जादोंलै ओमफ्रायथ' दिनै फैसाबो एसे जादोंलै नंगौ आबा हले आयै आं लाबोखाबायलै ओमफ्राय